मथानि उंगुइ जे बाइक रैली बाइक रैलीनि मेन कक बुमांखा त्रिपुरा हास्तेबो सिनि दफारकनो थानचा खालायनायनि बागै ताइ सिनि दफा जे अरय परय उंगुइ तंमानि बरकनो चाबनानि बागैनो बुबागरा तिनि सारा त्रिपुरा हास्तेबो सिनि दफारकनि थाने काइसा मेसेज तुनो रिनानि बागैनो अ बाइक रैली तिनि उंनाय तामनि हिनबा जों नायो सिनि दफारक थानचाउ सितुन जों दाबो कमाननि लामा थाङै दंगो अ जराबो अरय परय सिनि दफानि बररकनो बिबोनो राजनैतिक दल बाय सालकलक मा थांनाय प्राय 70 years जों सिनि हास्तेबो जों बयनो गुबुन राजनैतिक मथारक बाय नेशनल पार्टी फानुथुन रिजनल पार्टी फानुथुन बरक बाय सिनि लुकरक जे फेम नकजागै तंमानि थकक जागै तंमानि ता थकक जाग सितुन नै न दिनि सारा त्रिपुरावो कामि कामि आमसायो थांगै सिनि दफारकनो जों थानचाउनानि बागै जे मेसेज नानि कक तुनुनानि बागैनो दिनि न बाइक रैली उंनाय तामनि हिनबा जों ताबुगले जरांखा थानचाउ लाइसिनानि ताबुले जरांखा जों बुबाय फेमनक जागमानि याकनि कागनानि ताबुले जरांखा जों चिनि बुबाग्रानि तैफांबाय चिनि हानो मुथांनानि चिनि दफा न जों फियकनानि काय आबोनि बागैनो जों नायो दिनि जे बाइक रैलीनि माध्यमेनो सारा त्रिपुरा रायजोआवो चिनि बुबाग्रानि मेसेज थां सगैथुन अ त्रिपुरा हास्ते कसांखाय तंथुन आबो दफानि बागै जों थानचांगै चिनि सबा जों एकंगै मानथु हिता काय ताइ काइसा ताइ तामो सानानि बनो जों अरो तिनि जे बाइक रैली तिनि अर चेंगानो ताबुकनो बुबाग्रा फाइकमान लगे लगेनो चेंनाय बेखाय चेंखामानि लगे लगेनो गमनाय जे जों तिनि जंपुय ताकात जला आमसायो तिनि चिनि बाइक रैली आरो गुरिनाय कामि कामिवो एका आरो तिनि हल खायनाय आबोन परगे खाना किलाति गो थानाय किलावो गुरिवै आयं मिर्जारगो थाङै गुरिनाय आमतेखायनो 26 तारिख पर्यन्त तिनि सिमे सारा त्रिपुरा एकवता हास्तेवो गुरुय कामि आमसायो चिनि ओ बुबाग्रानि जे कक न जों पिरनाय एबं पिरि रिजागनायता एका आबोनि बागै चिनि सिगालारो ब्लाइकेनो खातंग जागै तंगो ब्लाइकेनो खातंलाय तंगो जों ताबुक जरा खबर जे मानमानि बिबोनो आमसायो चिनि जे त्रिपुरा मथानि बा कामि आमसायनि लुकुरक चिनि अ बाइक रैली नो लामजांनायनि बागै ब्लाइकेनो नासिंलाय तंलायो एका आं खाख्लायो चिनि अ बाइक रैलीनि माध्यमेनो सारा त्रिपुरा राज्योआव बुबाग्रानि कक बजे तामनाय चिन त्रिपुरासन जे थानचा खालायनायनि बागै बजे ताबसुक जरा साइ तंमानि अम कक थाङै सगैयानो एबं चिनि लुकुरक ब चिनि त्रिपुरासा बररक ब अ बुबाग्रानि ककनो नाहारनाय एबं आगामी बुसकांनि सालो थानचाउनायनि बागै बरक जतन चाप जागोन होननानै आं खाख्लायो आबोनि बागै चिनि अ बाइक रैली काहामखाय उंथुन जतन सुबाथुन पुलिस प्रशासन ब सुबाथुन जतन कन्थुन अ बाइक रैली कुनो राजनैतिक दलनि बिरुद्धया अ बाइक रैली उंखा चिनि दफानो थानचा खालायनायनि बागै ताइ जों कसांखाय त्रिपुरा हास्ते तंनायनि बागैसै ताइ तामो सानाय काय जतन न तिनि त्रिपुरा हास्तेनि जत लुकुरंनो न आं त्रिपुरा मथानि उंगै एक बुबाग्रानि बिनि खाकाहाम ताइ बिनि हामजांमा जतन न याफारो हामबाय।